थैखा तो जतन साइमानो हा फबजा कांगा गासा खाताय गतरमा थैसिनाय न फियाबा बोसाइनि मोखां एबा बोसाइनि बेगरें कं सापान थैया तंसानि नुगलांनाय नायलांनाय आबो हायजे समाय तांमानि आ कक थाइसा बायनो जों दिनै अरा फाइसक बायमानि बा दिनै प्रेस करबुक प्रेस क्लाब सं खुमुलुं प्रेस क्लाब सं जों न खुगियाखै अरा फाइसक बायनानि जे बबा हाय कन्डिशन बोसाइनि यासि गंसा बोसाइनि बेगरें गंसा नायलां यासाक आं थैया नायदि ओ जे फ्लाड नि टाइमो त्रिपुरावो 30 नि सै गोबां गभर्नमेन्ट नि जे रेकर्ड अनुसारे हंगांके थैका आबोनि बिसिङो जतनि मांगथैनो नायथुगै मानखा गभर्नमेन्ट रिकभारि खायजाका फियाबा ताखु खरकसा जेरो जुलाई बारि आमसाइनि क्वाइ फां आमसाइनि ताखु बिरमनि त्रिपुरा बनो ताबुक बसो दिन काखा नायथुगै मानियाख अबो करबुक प्रेस क्लाब सं खुमुलुं प्रेस क्लाब सं बा बरंनि गामिनि बररक नायथुगै आंगांके गभर्नमेन्ट नि रेसपन्सिबिलिटी क्रेदिबा अरनि जे लोकेल एमएलए लोकेल एमडीसी लोकेल मंत्री बरंनि रेसपन्सिबिलिटी क्रेदिबा आं थासिंनो साका नुखुं खुंसानि टक्सा मासा कमाय थांमासे नकफां अ टक्सा मासानो अ बिनि सै मासानो बिनि आमिं मासानो नायथुगमा एसाक नायथुगु हंगांके बरक खरकसा काहाम क्रों बो हुखायना फाइमानि फानंथों बो दैसावो आरमनानि फाइमा फानंथों वातानानि फाइमा फानंथों बो बरक बनो जों नायथुगै तिखायना नांनाय दिनै जों कक्टमा थुमनाय रक ताङै अरो याग्रना नांखांगांके अबो खाकसादिगे जों एक्सप्लेन खाया थांगांगांके गभर्नमेन्ट अबनो सय जरावो नांमानि स्टेप नाहारियानि बागै जों दिनै कक्टमा थुमनाय रंनि सामुंयाबो जों अरो स्पटआव फायै गुदाल गंसा नावै बनो नायथुगनानि बनो रेस्किउ खायनानि बनो रिकभारि खायनानि फियाबा जों दिनै फायनानि बाद दंखा तै मुंसा लामा क्रिनि बागै नायदि तैबावबो अबनो कारिबो तैबो साजांनाय कक हंगांके जों कक्टमा थुमनाय रंनिबो कक्टमा थुमनानि सिमिनो कक्टमा वाइ मुं खायनानि सिमिनो सिनि सामुंया सोसाइटियाव सिनि कटर रेसपन्सिबिलिटी दङ सिनि सामुंनि बिसिंतै सिनि ककनि बिसिंतै सोसाइटियाव बबहाय एफेक्ट फाइ दं सिनि कक्टमानि बिसिंतै सिनि कन्टेन्टनि बिसिंतै बबहाय एफेक्ट फाइ दं अबरनो जों नासिना नांनाय जों नुगै मानखा शान्ति बाजारावनो 7 जना हा फबजागै थैमानि किसु किसु सिनि कन्टेन्ट क्रिएटर रक के यूट्यूबर रक दाहनाय ब्लगार दाहनाय आबनो तै कमेडी खायु जोक्स खायु सोशल मीडिया भाइरल खायु केबोनि बर खरचा थैखा बुमा बुफा हाव फबजाक थांका न खुंसा थैबायखा अब कि सेंग्रा कक दिबाबो सोशल मीडिया आबनो शॉर्ट वीडियो खायै भाइरल खायजनाय कक दिबा आनि नुखुंगो खिखलायनाय नांनाय आबनो जे आं आबनो हामिया वाट बाय हामिया कन्टेन्ट सनामै सोशल मीडिया भाइरल खायनानि बोसोक जे तमुं चिनि तिब्रा सारकनि चिनि कन्टेन्ट क्रिएटर जत कन्टेन्ट क्रिएटर याबो जत सोशल मीडिया ब्लगार खानायाबो या किसु बररक आबो हायके ताबो खलाय दङ आंखे बरनो कयनानि मुसंग फायदि अबो हाय नक नुखुंरनो पारानि बररक सापुं हपुं सागिया साया नंयाखै बरक तांगियाखै मा जाया जों हाया जे जों सालसा सामुं खायगांगे मास गायसा आसुगैसानानि साप्ता गायसा आसुगसानानि बरक सामुं तांखेसे बरक आजिनानि बरक माइरं पायनानि बरक हातिंनानि फियाबा बरक सामुं याकारै तिनियाव जागावो जे दाखु बिरमनिनो नायथुगनानि बागै फाइलाय सामुं याग्रै दङ अबो बरंनि सामुंया अबो गभर्नमेन्टनि सामुं अबो डिजास्टार मेनेजमेन्टनि सामुं अबो एसडीआरएफ नि सामुं किन्तु बरक खलायानि बागै बरक अबनो इम्पोर्टेन्स रियानि बागै जों दिनावबो हायके गामिनि बरक यागमा रखा प्रेस क्लाब रक यागमा रखा नायनादि बेलायके खाखामजांनाय कक चिनि तिप्रासा यूट्यूबर रक चिनि तिप्रासा कन्टेन्ट क्रिएटर रक चिनि तिप्रासा ब्लगार रक कायसा कायसा पुखरी कतरनि काशिं थैमासे ब्रेकिं न्यूज कतरं थाङो आ कतर माताबारि ना कतर थैमासे ब्रेकिं न्यूज कतर मां थाङो चिनि तिप्रासा र 14 दिन कलाय बिनि डेड बडी मायाव खिलसिनि बागै नांमानि कतर यादा अवनि बागैनो जों अ पारानि बरकनि सिमिनो दायित्वया जों आगरतला फानतंदि जम्बुजला फानतंदि मान्दाय फानतंदि जे जा फानतंदि खरस तिप्रासा फबजाक मानि अबो आनि बाबुनि समान आनि काकानि समान आनि जेठानि समान आनि नगनि बरक नहने ममान सबनाय जों अबनि बागै जों बनो नायथुगै माननानि बागै अरो फाइके सिमिनो बनो नायथुगै मानो हाइया नगो तंग तै जों कंडीशन क्रिएट खायमानो गवर्नमेन्ट प्रेशर क्रिएट खायमानो एसडीएम और स्पॉट ऑफ फाइ डीएम स्पॉट ऑफ फाइ एनडीआरएफ टीम स्पॉट ऑफ फाइ बनो मानिया सकनो किफिलिया नै व्यवस्था खायनानि आबो चिनि कक्टमा थुमनाय रंग रेसपन्सिबिलिटी आबनो जों कंडीशन सनामनो आन बागै आं कय मुंना रगो
chini press club ni bukhaktei korbuk press club ni bukhaktei haseni joto kokborok koktoma thumnai rok phaidi takhuk birmoni tirpurani mangkthei maya sak जों obono tiye kok sanai khorang ti sanai government no pressure nai government no request khainai cm no request khainai adc ni cm no request khainai political leader rok no request khainai जों tangi mayang naba chini adc government tong tongo chini montri tongo chini mla tongo chini mdc tong tamne obab tongba chini video tongo chini sgm tongo chini tiprasan bisingo borok tin tang khanang yang horsa tiprasan dead body of dike 14 din mayangi tongmani abo takuk ronjit simino nang takuk amolya simino paran borok simino phai जों tini step nahna nango bo haiya borok botini bo media professional yefan yang thung bo government ni khorsa officer mano bini bo chikon tek hesubasu chini takuk birmoni ni mangkrino nachung manani bagai balake samung sungnai aboni bagai ang request khayo जों koktoma thumnai rok simiya social activist je samung khainai rok politician rok समाजनि बागै सामुं खायनाय रक एनजिओ रक नरक सगाङै फायदि अ जागाव जे करबुक प्रेस क्लाब सं बरक बिरमनिनि मांगथैनो माया सागर जे केम खाय तंफायो बरक एटलिस्ट हालो फादिसले जाना नांनाय बिलेना अर तुइ मानथगिया कुनफान मानथगिया जतन क्राइसिस जत मानै तुमनानि हिंगांके रेखा रेखा बै हापुं हाथाय गासावै लामा हिमै अ केम सखयना नंग बरकनो माइखब जानाय बागै बेवस्था खायरेमे हे चिन्तिप्रा अफिसार रक आपसे तलाव गलाइया जों चिन्तिप्रा साबलायखे माया गोनां ani kokno je jaga kunawo tongino rok khanai tongnai rok koktoma thumnai phanungthung officer phanungthung somaj semok phanungthung eba ki politician phanungthung norok phaidi spot of phaya pano korbuk press club song spot tongo borokno khoksa khongnai subai parani borokno mai khopsa janani kongni koko jaga bo mairung ni bebosta hati ni bebosta khaireka asuk bai nong bole jesek maya sak 10 din thung 15 din thung boni mangkthino tisai maya sak जाते अरो जे सामुंखाय तंनाय रक बरक मुसासक मानथों बरक हाजिरा थांगियाबो अरो जे सामुंखाय तंमानि बरकनि बागै एटलिस्ट रेगा थांगांके 200 मानो 200 टाका ले सारो खायगोन बरक तिनो जागा 25 जन सामुंखाय मानि टाइन दिन 50 जन सामुंखायनो 100 जन जागा लेबार खांगांके साप्ता कायसा बाय साप्ता कायसा नांया फानो जों बिनि मांगथै नायथुं माने चान्सेस दं ओंगै मानो बिनि मांगथै नायथुं माया फानोङै मानो आबो जोंगे बो ग्यारेन्टि रिमिया केबा गभर्नमेन्ट याग्र खांगांकेले गभर्नमेन्ट अ जागावो स्टेप नाहार खांगाले वो पॉसिबल जो तो डेड बॉडी न सिनंग नाइटुगि तिखलाय मानखा दै कतर मासो आतै बांलादेश थाङै सगिनाय आरो नि डेड बॉडी न नाइटुगि तिखलाय मानखा आसे हा गोबां मा जागाव हावि फबजाका बुनि जागानि बुनि आमचाइनि मांगथैनो नाइटुगि तिखलाय मानंगांके अ जे कय फांनि मांगथैनके नोंथाङै नाइटुगि तिखलाय मेंनाबा निचय माननाय आन बगै आं कयो गभर्नमेन्ट नि जतो अजम कुसुग अजमारक न नरक न नासिंजाक गामिनि बररक बिनि लगिसं आमचाइनि बररक नरक गभर्नमेन्ट नि बखै स्टेप नाहार कांगांके दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांगथैनो नायथुगै माने